खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जिअ'ग्राफिनि सोंथि बिलाइया लिक जायाखै, फरायसाफोरा गोनो गोथो जानो नाङा बुंदों रनस पेगु। चिराङाव हाग्रा बिफाना गोबांथार बिबांनि सुरां दंफांजों लोगोसे गंब्रै मोसौ गारि हमदों। गुवाहाटीनिफ्राय लांखारनाय सानै खुदियाखौ बिहाराव बोखांबाय। दुथांफोरा आनजाद खुंनायनि आबहावाखौ गैया खालामनो नाजादों बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। फोरोंगिरिनि दैदेननायावनो सोंथि बिलाइ लिक खालामनाय जाथाया जादोंमोन। बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो बुहुमाव बर'फ्रा हारि महरै थांनानै थागोन बुंदों दिपेन बर'। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै रायजोनाङै गोख्रों दान्थे बिदान्थे आरो दुंहाव थासारि सोलिफुनाय समावनो आरोबाव गुबुन मोनसे आयदानि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे खेबाव मेट्रिकनि जिअ'ग्राफि आयदानि सोंथि बिलाइ लिक जानायनि अजद सिखांदों आरो ससियेल मिडियायाव जोबोद गोख्रैयैनो भाइरेल जादों। आनजादनि सिगांनो जिअ'ग्राफिनि सोंथि बिलाइया बयनिबो आखाइ आखाइ गोसारदों। नाथाय जिअ'ग्राफिनि सोंथि बिलाइया लिक जायाखै नेवसिगारदों सेबाया। जिअ'ग्राफिनि सोंथि बिलाइया लिक जायाखै होननानै सेबाया बुंदों। बेजों लोगोसे बे समाव वाट्सएप आरो गुबुन गुबुन ससियेल मिडियायाव गोसारनाय जिअ'ग्राफिनि सोंथि बिलाइया 2021 मायथाइनि गोजाम सोंथि बिलाइसो होननानै सेबाया दाबि खालामदों। बबेखानि माखासे दुथांफोरा गोजाम सोंथि बिलाइखौ एडिट खालामनानै वाट्सएपआव भाइरेल खालामदों आरो फरायसाफोरखौ गोनो गोथो खालामनो नाजादों होननानै सेबाया अजद होदों। मख'नो गोनांदि फैगौ 20 मार्च खालि खुंजानो गोनां जिअ'ग्राफि आनजादनि सिगांनो गोजाम सोंथि बिलाइखौ भाइरेल खालामनानै फरायसाफोरखौ गोनो गोथो खालामनो नाजादों आरो सेबाखौ बदनाम खालामनो नाजादों होननानैबो सेबाया बुंदों। ओरैहाय सेबाया खेंफोरथि होनायनि सिगां ससियेल मिडियायाव बेबायदि नंखाय खौरां फोसावनायखौ लानानै गोनो गोथो जानाङा होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ फरायसाफोरखौ खावलायदों। बबेखानि मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै हेंथा दोलोआ राजखान्थि खालामनो लादों होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो सुरां दंफांनि गोसोम फालांगि सोलिगासिनो। हाग्रा बिफाननि मेगनाव हाद्रि सारनानै माखासे दुथांफोरा मिथिंगा आरो हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनानै सुरां दंफांनि गोसोम फालांगि खालामगासिनो। शुक्रबार खालि हराव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि रुनिकाटा रेन्जनि बेन्दोंआव थानाय रिफु हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाना गोबांथार बिबांनि सुरां दंफां हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला चिरां रिफु हाग्रा ओनसोलनिफ्राय मोसौ गारिजों सुरां दंफां रोगानाय खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा 3 नं अदालगुरि गामिनि साखाथियाव हरखाब अपारेशन खालामो। बे अपारेशनाव हाग्रा बिफाना सुरां दंफां रोगानाय गंब्रै मोसौ गारि आरो माथाम मोसौखौ जब्द खालामनो हायो। ओरैहाय हाग्रा बिफाननि अपारेशनखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो सुरां दंफां फालांगिरिफोरा खोमसिनि खाबु लानानै खारलाङो होननानै शिलंआव फोरमायदों। बबेखानि हाग्रा बिफाना जब्द खालामनो हानाय दंफां आरो माथाम मोसौनि बेसेना खमैबो 8 लाख रां जागोन होननानैबो हाग्रा बिफाननि शिलंआव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि मालिगाव गीतानगरनिफ्राय लांखार जानाय सानै खुदियाखौ बोखांनो हाबाय। गुवाहाटी नोगोरनिफ्राय लांखार जानाय सानै खुदिया अजित कुमार आरो बिबेक कुमारखौ बिहारनिफ्राय बोखांनो हाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला बिहारनि बैशाली जिल्लानि महुवारनिफ्राय बोखांनो हादों सानै खुदियाखौ। मख'नो गोनांदि बृहस्पतिबार खालि तेतलियायाव गावसिनि न'नि सिथ्लायाव गेलेबाय थानाय समावनो गंसे कारजों फैनाय दुथांफोरा सानै खुदियाखौ लांखारदोंमोन। बे जाथायनि उनावनो गुवाहाटी पुलिसआ बिहार पुलिसजों फोनांजाबदोंमोन आरो बेनि उनावनो दिनै बिहार पुलिसनि मददाव सानैबो खुदियाखौ बोखांनो हायो। नाथाय लांखारग्रा सुबुंखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला सानै खुदियाखौ लायनो थाखाय गुवाहाटी पुलिसआ बिहार सौहैबाय। मख'नो गोनांदि राहुल आरो साजन मुंनि बिहारनि सानै सुबुङा खुदियाफोरखौ लांखारदों होननानैनो नखरनि सोद्रोमाफ्रा सन्देह खालामदोंमोन। बबेखानि बिहार पुलिसनि मददाव गुवाहाटी पुलिसआ बे लांखारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय होननानैबो मिथिनो हादों।
रायजोआव मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि आरो गोख्रों दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ। बिगियान आरो असमिया सोंथि बिलाइनि उनाव जिअ'ग्राफि एबा भुमखौरांनि सोंथि बिलाइयाबो ससियेल मिडियायाव गोसारदों आरो लिक जाबाय होननानै खौरां ओंखारदों। नाथाय भुमखौरांनि सोंथि बिलाइ लिक जानायखौ सेबाया थारला नेवसिगारदों आरो दुथांफोरा गोजाम सोंथि बिलाइखौनो एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव फोसावदों होननानै दाबि खालामदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो नंखाय सोंथि बिलाइ फोसावनायनि सायाव गावनि बिजाथाइ होदों। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि जोहै नंखाय सोंथि बिलाइ गोसारनायनि सायाव बिजाथाइ होदों। मख'नो गोनांदि दुथांफोरनि मोनसे हानजाया आनजाद खुंनायनि आबहावाखौ गैया खालामनो आरो गाज्रि खालामनो नाजादों। सोंथि बिलाइ लिक जानायनि नंखाय खौरां फोसावदों। बे जाथायाव लोब्बा थानाय गासैखौबो सिनायथिनानै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव लिरदों। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव मेट्रिकनि भुमखौरां आयदानि सोंथि बिलाइ गोसारनायनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ टुइटाराव टुइट खालामदों। सोलोंथाइ मन्थ्रिनि बे टुइटखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रिटुइट खालामनानै गावनि बिजाथाइ होदों। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रैयैनो सोलिगासिनो। सोंथि बिलाइ लिक खालामनायनि मास्टार माइन्ड फोरोंगिरि कुमुद राजख'आ आरो प्रणब दत्तखौ हमनायनि उनावनो बे जाथायनि माखासे सुलुंफोरा सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला माबोरै चेइन सिस्टेमाव एसे एला रांनि थाखायनो सोंथि बिलाइ लिक खालामदोंमोन। बे गासैबो जाथायखौ सिआइडिनि सिगाङाव सिमान लादों कुमुद राजख'आ आरो प्रणब दत्तमोना। मख'नो गोनांदि फोरोंगिरि बायदि गुरुनि मासियाव थानानैबो लाख लाख फरायसाफोरनि इयुनखौ खोमसियाव नाथ्रोद हरनानै कुमुद राजख'आ, प्रसन्न दास आरो प्रणब दत्तमोना मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय कुमुद, प्रणब आरो प्रसन्नमोनखौ दिनै लखिमपुरनिफ्राय गुवाहाटीआव लाबोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मिशनखौ दिनै आसाम नाङैनो बेखेवबाय। बर' बिजोंनि गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव बर' फरायसाफोरनि मुं थिसननाया एसेनिफ्राय एसेसिन जाबोनायखौ नोजोर बोनानैनो गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव फरायसाफोरनि मुं थिसननायखौ बांहोनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे मिशनखौ लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशनखौ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो अल आसाम बड' गुदि फोरोंगिरि गौथुमनि मददजों बेखेवदों। आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्लाफोर बायदिनो अदालगुरि जिल्ला एबसुआबो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मिशनखौ आम्बागाव दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय बाथाबारि गुदि फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आखाइजों बेखेवो। बे हाबाफारियावनो दिपेन बर'आ गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' बिजोङा थांनानै थायोब्लासो बुहुमाव बर'फोरा हारि महरै थांनानै थागोन होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो सम सम सोरखारजों सावरायनानै गोबां हाबाफारि लाबोनायजों लोगोसे थांनाय 2022 मायथाइनि 10 मे खालारावबो बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव निजायै फोरोंगिरि थिसनदोंमोन। लाथिख' आरो सासेल' फोरोंगिरि थानाय बर' बिजोंनि बैफोर फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखालखौ सुस्रांनो थाखाय एबसुआ गासै सा 1000 फोरोंगिरिफोरखौ थिसनथायनि हाबाफारिखौ लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।